ओरैबायदि ब्लेकमेल खालामदों लोगोफोर। मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आं ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों आरो ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामनो होननानै नोंखौ भाइरेल खालामनो भाइरेल खालामनो भाइरेल खालामनो होनबाय थाखायोमोन। मानो होनबा माने गाज्रि भाइरेल खालामनो होननानैहाय चान्स लादोंमोन खोमा मानसिया, खिन्थु आंखौहाय गाज्रि भाइरेल खालामनो चान्स मोनासै। माने बिदि रेकर्डिं भाइरेल खालामबाय आरोना, माबा सना रुफानो गारि घरानो हा हुनो दखान बानायना होदों होननानै माने बेखौ आंखौहाय ब्लेकमेल खालामनानै भाइरेल खालामनानै होनो हाबाय आरो लोगोफोर। मा जादों होनदों आब'? माथो भिडिअ स्टेटास फेसबुक इउटुब नुसागासिनो। बेनोथ' आगै आंनो क्लियारिफिकेसन होनो होननानै फैदों। दाबो मेसेज खि मेसेज फैगासिनो नै। माने मैखोमा जुदि आंनो एफाबां जुदि बेबायदि थाखा हरदोंबा आं मानो दखान होनांगौ जानांदों? ओमफ्राय बियो जुदि आंनो गारि बायनानै हरदोंबा, बियो जुदि आंनो गारि बायनानै हरदोंबा दिनै आङो मानो फाइनान्स गारि फाइनान्सनि फैसा हरनांबाय थायो? ओमफ्राय बियो जुदि माने दखान खुलिनानै होदों होनोबा आंना दिनैसिम मिस्ट्रिफोरनोनो माने आंनि पार्सनेल खोथाखौ आं खिन्थानो सानाखैमोन, उफाय गैया माने आं खोन्थानांसिगोन। पार्सनेल खोथा माने सिंनि खोथाफोरखौबो आं खोन्थानांसिगोन। मानो माने आंना दाहार दङ, जाय मानसिनाव दाहार लानानै आं दखान खुलिदों बेबो खिन्थानो हागोन। आरो आं दिनै मिस्ट्रिफोरनोबो फैसाखौ आं क्लियार खालामनो हाबावाखै, माने बिसोरबो मानिनानै दङ र' एसे नेथ'बाव नोंसोरनो नुदों होननानैहाय फैसा मिस्ट्रिफ्राबो फैसा बिफैयो, माने बुजिनानै गैथ'वा होननानै गोदान सोदान होननानै बुजिनानै बिफैथ'वा। ओमफ्रायहाय बे होनो दा हा बायनानै हरदों सना रुफा हरदों होननानै, सना रुफा बियो अबेनिफ्राय हरदों अबे दखानाव बायनानै होदों बियो बेखौ प्रुफखौ देखायनो हानांगोन आरोना। ओमफ्राय टाउनाव सोरबा 2.5 लाखनि हा मोनो नामा? नोंथांमोना मिथिखायोना लोगोफोर, 2.5 लाखनि टाउनाव हा मोनो? 2.5 लाख हरदों होननानै 2.5 लाख हायाव हरदों होननानै जे बुंदों बियो, माने ओरैबायदि ब्लेकमेल खालामखादों। थारमाने आङो गावनि हिनजाव गदाय जानांगौमोननो, आंखौ लाथारगौमोननो, ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों आरो आंखौहाय। माने नोंखौ भाइरेल खालामखागोन आं, नोंखौ भाइरेल खालामखागोन आं, आंजों रायलायाबा आंजों थायाबा बिदि होननानै बुंबाय थाखायोमोन। माने ओरैबायदि नंखाय नंखाय। ओमफ्राय गावनो बे भिडिअ रेकर्डखौहाय माने हरनानै होबाय खोमा, ओमफ्राय दा भाइरेल जामारबाय। ओमफ्राय आं बिनि हिनजावनोबो खोन्थाहरबाय थाखादों, नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो, नोंनि फिसाया आंखौ फन हरनानै डिस्टार्ब खालामो, आङो ब्लक खालामनानै दोनो नाम्बारखौबो, नाम्बार गोदान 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 गोदानजों फन हरनानै आंखौ अयथासार खालामो। गासैबो नंखाय लोगोफोर बेफोरो। बिराद फाग्लालै बे मैखोम गदायसो लानो नागिरबावो। गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ, आंलाय मानो गदाय लानांगौ? बेना हिनजाव दंखायो, फिसाबो दंखायो, आंलाय मानो गदाय लानो? आरो आंबोथ' सिख्ला नङा। ओरैबायदि गुन्दाखा, आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन। अनेक हिनजावफोरजों लिंक लायो, अनेक हिनजावफोर लोगो हमो, आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों। आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन, बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय। बुङोबाथ' माने बुहुद खोथा दङ लोगोफोर। ओमफ्राय बियो आंखौ नंखाय नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन, बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै हरै, नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन भाइरेल खालामगोन होननानै। ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो, माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो, जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनलड खालामनानै बियो रि आपल'ड बिदि होबाय थायोमोन। माने ओरैबायदि आंखौ नासयख्रेबखायोमोन आरो, माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं। मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन, भुल नुगोन, आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन, खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन। लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ, माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै, माने थानायनानै नायनांगौ आरो, खेबसेनो माने गाज्रि साननो नाङा। एफाबां जुदि बियो माने हिनजावफोरनो थाखा हरनो हायोबा मानो एथ'ग्राब मानसि गिदिर जानो हायाखै बेलाय लोगोफोर? मा जादों आगै? आं जानायखौथ' मोनथिखाबाय आब', नों। माने रेकर्डिं भाइरेल खालामनानै होदों आंखौ। मानेखि आङो रागा जोंनानैसो माने इ होनबाय थायो, आं नोंनो फैसा हरदों, फैसा हरदों, खिन्थु आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ। बेनो बेयो मानेखि आंनिफ्रायबो फैसा लांनाय रेकर्ड दङ, माने फन पेयाव जे माने प्रुफ दङ, एथ' एथ' लाख होनो। ओमफ्राय आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ, आंथ' बेखौ बुंबावासो। जुदि इयो फन पेयावसो होनदों, खिन्थु इयो आंनिफ्राय जे केस लांदों फैसा, माने गावनिफ्रायल' लाबोदों होननानै बियो आंखौ बुंबाय। ओमफ्राय आङो जेबो बुंनो सानाखैमोन, बुंफिननो सानाखैमोन लोगोफोर। माने आंखौहाय माखासे मानसिफ्रा नोंबो क्लियारिफिकेसन हो, मानो होनबा नोंखौ बुहुद गाज्रि नोजोरजों नायगोन, मानो होनबा नों हिनजाव मानसि नालाय, नोंखौल' गाज्रि नुगोन, खिन्थु माने हौवा मानसिफोरखौ गाज्रि नुनाय नङा होनो नालाय आंखौ, माने होनदों नालाय आंखौ, माने बेखायनो आङो रिप्लाय होफिननाय जादों आरो लोगोफोर। माने आं भिडिअ खालामनानै रिप्लाय होनोसै सानदोंमोन, ओमफ्राय एथ' गोलाव, माने खोथा बुंबाथ' अनेक दङ, खिन्थु एथ' गोलाव भिडिअ खालामनानै आं बोरै बुंनो, आं लाइभआवनो डाइरेक्ट फैनोसै फेसबुकआव होननानै आङो फैदों आरो लोगोफोर। औ, आंनाथ' गुमै दंखायोमोन, होमबाबो माने बियो ओरैबायदि माने अयथासार खालामदों आरो, बिनि थाखायनो माने आंहा एसे प्रब्लेम जानानै दङ दिनैसिमबो। दंखायोमोन आंना गुमै, ओमफ्राय आंखौ बयबो सोङो नोंना गुमै दंखायो, गुमै दंखायो ना, खिन्थु आं रिप्लाय होआ रावनोबो। आं सानसे समाव आं रिप्लाय होजोबगोन सानोमोन, ओमफ्राय खिन्थु आं बेखौ जे बेबायदि आंखौ ब्लेकमेल खालामगोन होननानै आं सानाखैमोन आरो लोगोफोर।